खुलुमबाय बिमा बिफा बिदा फंबाय आरो बिदा फंबायफोर गासै बिब' बिनानावफोर गासैखौबो आंनि गोसो गोरबो जिउजों बे निताराम नार्जारी इउटुब चेनेलनि जानानै नोंथांमोन बयखौबो साफ्रोमखौबो खुलुमनाय जासियो। खुलुमबाय। अब्ला फै लोगोफोर जोङो इसोरनि बोसोनखौ जोङो मोजांथारै गुसुङै जोङो सोलोंनि। जोङो जोंनि साननायफोरखौ साहा खोला सानजा सोनाब साननायफोरखौ जों दसेनि थाखाय जोङो बावगारथ'नानै जों इसोरनि बोसोनाव जोङो गोसो होनि। अब्ला फै लोगोफोर आङो मोनसे बाइबेल सिरि मोननै आङो सायख'दों। नोंथांमोनाबो आखायाव बाइबेल दङब्ला नोंथांमोनाबो फरायलांफादो आरो नोंथाङा जिउनि थाखाय नोंथांमोनाबो गोसो होदो। दिनैनि गाहाम बोसोनानो जाबाय बोसोन बिजाब 9 बालाब 7 सिरि। गाहाम बोसोन बिजाबनि 9 बालाब 7 सिरि। जिसुनि मुङै आं फरायनो। बेयाव बेबायदि लिरदों, नोङो गुबुन मानसिखौ बानजायनो थांब्ला नोङो रायजाफिनगोनसो, आरो नोङो बिखौ बानजायोब्ला नोङो दुखुसो मोनफिनगोन। जिसुनि मुङै ख्रिस्ट'नाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, आङो बाइबेलखौ सुंद'यै बिजिरनायनि सिगां आं नोंथांखौ मोनसे रिकुवेस्ट खावलायदों। नोंथाङा बे बुंनायखौ गाज्रि मोनाब्ला माने नोंथांखौ आङो बुंनो लुबैदों, मानोना बे चेनेला गोदान चेनेल, बेनिखायनो अननानै नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होयो, आरो भिडिअखौ नायगासिनो दङब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होयो। बेखौनो आं नोंथांनिसिम गुरैयै गसरखौ खावलायबाय। अब्ला फैदो दानिया जों इसोरनि बोसोनखौ जोङो गुसुङै जों सोलोंनि। बाइबेला बुंदों, ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, नोङो निन्दिग्रा मानसिफोरखौ नोङो फोसाबनो थाङोब्ला नोङो उल्थासो नोङो रायजाहरगोन, आरो नोङो मानि रोङै सुबुंखौ नोङो बानजायोब्ला नोङो दुखुसो मोनफिनगोन। नोंगौ ख्रिस्ट'नाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, बे आंनि राव नङा, नाथाय नैबे गोथार बाइबेलनि राव। बाइबेला बुंदों, निन्दिग्रा मानसिया जेब्लाबो बियो निन्दिग्राखा। बेहा माने गोसो सोलायनाय बेहा जेबो थांखियानो गैया। बियो सानफ्रामबो बियो मोनानाय समाव बियो उन्दुनांगौ, आरो जानाय समाव बियो मोनजानांगौ, खामानि मावनाय समाव बियो मावनांगौ, आरो रां नाजावनाय समाव बियो नाजावनांगौ। नाथाय जिउनि थाखाय, जिउआ दे मोनसे इसोरनि थाखाय मोनसे गोथां इसोरनि जिउआ दे गावनि मोनसे थैनो रोङै जिउ, बेखौ बियो मिथिया। बियो खालि मिथिगौ गावनि सिगाङाव सोरबाफोर मानसिफ्रा सोरबा बुंफैयोब्ला बिजों उल्था उल्था नांलाय हरनाय, सोरबा बानजायनो फैब्लाबो बेखौ उल्थासो रायहरनाय, आरो बे सुबुंखौ बियो दुखुसो हरनाय, मानोना बेनो बिनि इन्जयमेन्ट, आरो बिनि बेहा जेबो गैया। ख्रिस्ट'नाव अनलायग्रा बिमा बिफाफोर, दिनै बाइबेला जोंखौ बुंदों। अब्ला जों निन्दिग्रा मानसिफोरजों जोङो लोगो लाफानानै जोंहा मा मुलाम्फा? निन्दिग्रा सुबुंजों थानानै जोङो बिजों जों खोथा रायलायनानै मा मुलाम्फा? मानोना जोङो बिजों थाफायोब्ला जों बिनिफ्राय जोंहा जेबो गियानखौनो जों मोनखानाय नङा। निन्दिग्रा सुबुंजों जोङो थाफायोब्लाबो जों बिजों जेबो जोंहा माबा मोनसे पइन्ट जोंहा इसोरनिफ्राय माबा मोनसे जों सोलोंनायखौ जोङो मोननाय नङा। ख्रिस्ट'नाव अनलायग्रा बिदा फंबायफोर, दानो जोंखौ बाइबेला जोंनो फोरोंबाय, जोंनो खिन्थाबाय, एबा खिन्थागासिनो दङ। जोङो दुखु होग्रा सुबुंजों जों लोगो जानानैबो जोंहा जेबो मुलाम्फा गैया, आरो बेखौ जों बानजायनांगौबो जोंहा जेबो मुलाम्फा गैया। मानोना जों बेखौ बानजायहैयोब्ला जों उल्था जोङो दुखु मोनफिनगोन, आरो जोङो जों उल्थासो जोङो रायजागोन। अनलायग्रा ख्रिस्ट' हारिफोर, बिमा बिफाफोर, दानो जोंखौ गोथार बाइबेला जोंनो फोरोंबाय रोखा रोखानो। नाथाय बे आंनि राव नङा। नाथाय बे बुंनायफ्राव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, आंखौ निमाहा होनांगोन, आरो नोंथांमोना निमाहा होनायजों लोगोसे आंखौ आसि थुनानै फोरोंनांगोन। मानोना आंहा गोबां इसोरनि बोसोनखौ बुंनो हानायनि आंहा टेलेन्टफोर गैया, आरो इसोरनि बोसोनखौ आङो नोंथांमोननि गेजेराव आङो फट बुंनानै होनो थाखाय आंहा जेबो बोलो गैया। आङो जा टेलेन्ट दङ आं बेखौ नोंथांनि सिगाङाव आं बुंबाय, आरो थालांनायफोरखौ नोंथांमोना लांदां जायगायाव नोंथांमोना आंखौ आबुं खालामनानै होयो। ख्रिस्ट'नाव अनलायग्राफोर, दिनै अब्ला जोङो मिथिबाय, अब्ला दिनै बाइबेलनिफ्राय जोङो सोलोंनो मोनबाय दुष्ट मानसिफोरा माबायदि, आरो बिसोरनि गोसोफ्राव माबायदि थायो। बिसोरनि गोसोफ्राव
माबायदि अहंखार गोसो दङ बिसोरो मानिनो रोङै मिथिनो रोङै गियानखौ सोलोंनो इसा गैयै बिसोरो दिनै बिसोरो सानफ्रामबो गावसिनि जानाय लोंनायखौल' मोदोमनि थाखायल' बिसोरो एन्जयमेन्ट मोदोमनि थाखायल' बिसोरो खुसि नाथाय मोदोमनिया जेरै जामलाङोब्ला बिसोरो दुखु नाथाय मोदोमनि बिसोरो जेब्लाबो फैयोब्ला बिसोरो एन्जयमेन्ट बिसोरो लायो ख्रिस्टनियाव अनलायग्रा बिमा बिफाफोर दानो जोंखौ बाइबेला जोंनो फोरोंगासिनो दङ आंनि बिमा बिफाफोर अब्ला आं इसोरनि बोसोनखौ आं मा गोलावथार आं बुंबावनो अननानै बुंलांनायफ्राव माबाफोर गोबांथार गोरोन्थि थालांबाय अननानै आंखौहाय निमाहा खालामदो जिसुनि मुङै आमेन गोजोन्थों।